गिबियाव नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जों बेखौनो फोरमायनो नागिरदों जे थांनाय 17 आरो 18 सेप्तेम्बरनि गेजेराव जोंसार मोसाहारि लोगोसे जनक कुमार ब्रह्म बिथांमोनखौ जे मोनसे साजायनानै मोनसे आफादनि मानसि होननानै क'क्राझार पुलिसा इनायै जिउखौ फोजोबबाय। दा बिनि थाखाय बर' माहारिया गाबखांदों। बिनि थाखाय बर' माहारिनि साफ्रोमबो सुबुङानो दुखु फोरमायदों आरो बेजों लोगोसे दिनै नैबे सालबारि गोजौ जौमा फरायसालिमानि लांगोनायाव सालबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद, गेजेर बिजनि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे सालबारि फरायसालिमानि जे स्टुडेन्ट इउनियननि दैदेननायाव बे हाबाफारिखौ केन्डेल लाइट हाबाफारिखौ बेहाय लानाय जादों आरो बे केन्डेल लाइटनि हाबाफारिनि गेजेरजों जों बेखौनो फोरमायनो नागिरदों जाहाथे बिथांमोना जे मोनसे थार बिजिरनाय मोनो। जनक कुमार ब्रह्म लोगोसे जोंसार मोसाहारि बिथांमोना मोनसे नंगौ बिथांमोना दिनै थैनानै थांबाय, बिथांमोनखौ जिउखौ फोजोबबाय, नाथाय थार बिजिरनाया जाहाथे रायजोनि सिगाङाव फैयो, दायनिगिरिया जाहाथे साजा मोनो आरो बिथांमोननि सोरगोआरि जिउआ जाहाथे जेब्लायबो आलो गोजोन जायगा मोनो, बिनि थाखाय दिनै केन्डेल लाइटखौ लानाय जादों। गोबां आफादफोरा दिनै सोमावसारनायखौ जों नुनो मोनदों, नाथाय दिनैसिम सरकारा बिनि सायाव गुरुत्व होनायखौ नुनो मोनाखै। मा फोरमायगोन, मा खावलायनो सानो सरकारा? नंगौ गोबां बेहाय आफादफोरा बेहाय हाबाफारि लादों, बायदि धरना बा बायदि खुद्रिनाय बेखौ फोरमायदों। दुलाराय बर' फरायसा आफादाबो बेखौ फोरमायनाय जादों। दाख्लैबावै जोंहा मोनफ्रोमबो बे मोनब्रै जिल्लायाव जिल्लानि गाहाय मावख' बाक्सा, क'क्राझार, उदालगुरि, चिरां बेफोरबायदियाव हाबाफारिखौ लानाय जादों आरो बेहाय सरकारखौ दाबि खालामनाय लोगो लोगो सरकारनिफ्राय मोनसे इनिसियेटिभबो जों नुदों जे जुडिसियेल इनकुवेरिनि थाखाय जे नैबे लयार आसामनि कमिसनारखौ मोनसे कमिटि दानानै होबाय। जे बिनि गेजेरजों बिथांमोना बिजिरगोन आरो बे बिजिरनायनि गेजेरजों जों आसा खालामदों सरकारा नोजोर होदों, सरकारा बेखौ नोजोर होनायनि गेजेरजों मोनसे थार बिजिरनाय होगोन आरो बेजों लोगोसे बिटिआर सरकाराबो जे थैलांनाय न'खरनो थाखाय मोनसे अनुदान हिसाबै बिथांमोनखौ जिउ राहानि थाखाय मोनसे साख्रिनि थिसनलाइ होनायनि खोथा आरो जनक कुमार ब्रह्मनि न'खरनो होनाय जाबाय। दा जोंसार मोसाहारि बिथांनि न'खरनो होनायनि खोथा दङ। दा बेखिनिया जोंनि थाखाय बरायथाव, नाथाय गुबै खोथाया जाहैबाय थार बिजिरनाय। आसलथे बोरै मानो बेखौ बिथांमोननि जिउखौ फोजोबनो मोनखो आरो बे फोजोबनायनि आन्दोआव सोर दङ, गुबै बाथ्राखौ बेखौ दिहुनथारनांगौ जेरैखि जाया आरो बेखौ दिहुननायनि गेजेरजों जाहाथे साजा मोनो, बेखौसो जों दाबि खालामदों। आथिखालाव जों गोबां लाइमोनफोरखौ ससियेल मिडियायाव बिदिनो गाज्रि कमेन्ट होनानै बिदिनो सरकारा एरेस्ट खालामनायखौ जों नुनो मोन्दों। नाथाय नोंथाङा बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि हिसाबै लाइमोनफोरनिसिम मा मेसेज होनो सानो नोंथाङा? नंगौ, नैबे समाव जोंहा मोनसे सेन्सिटिभ सम आरो जोङो सांग्रां जानांगौनि बाथ्रा दङ। बेवहाय ससियेल मिडियायाव जों बयबो एक्टिभ, बयहाबो फेसबुक दं, बयहाबो वाट्सएप दङ, जोङो बयबो बेखौ बाहायो। नाथाय बे बाहायनायखौ जोङो एसे सामोल जानानै बाहायनांगौनि सम फैबाय। मानो होनबा बे ससियेल मिडियानि थाखायनो, ससियेल मिडियायाव इलिगेल माखासे कमेन्ट लिरनायनि थाखायनो, माने आयेन बारगा माखासे कमेन्ट लिरनायनि थाखायनो, सोरखौबा थोंजों थांखिनानै लिरनायनि थाखायनो दिनै गोबां लाइमोनफोरा दिनै गावखौ माने दायनिगिरि खोख्लैनानै लानो गोनां जादों। गोबां जोंनि लाइमोनफोरा हमजानानै दिनै जेलाव लांजानायनि जोंहा प्रमान दङ। दा बिनि थाखायनो लाइमोनफोरखौ खावलायगोन नैबे समाव जाहाथे जोंहा सेन्टिमेन्टआव दङ, नंगौ, जोङो बेखौ गोसोआव फिनानै लानांगोन, थार बिजिरनायखौ जोङो दाबि खालामनांगोन। बिनि असिलायै नाथाय जोङो जाहाथे आयेन बारगा खामानि ससियेल मिडियानि गेजेरजों, फेसबुकनि गेजेरजों, वाट्सएपनि गेजेरजों जाहाथे रावबो होआ, बेखौ खावलायगोन। जों सांग्रां जानानै थानांगोन, मानो होनबा लाइमोना बयहाबो इयुन दङ। जोङो फरायसा फरायसुलिफोरा गाव गावनि इयुनखौ दानो थाखाय जोङो फरायदों। जोंनि फरायसा फरायसुलिफोरा गाव गावहा सिमां दङ, नाथाय सिमां लाफुनाय समाव जाहाथे आयेननि साजा जाहाथे मोननाङा, सोरनिबा मानिबा दायाव जाहाथे केसाव गोग्लैनानै थानाङा, इयुना जाहाथे खोमसि जाया, बिनि थाखाय खावलायगोन लाइमोनफोरा ससियेल मिडियायाव कमेन्ट होनाय बा ससियेल मिडियायाव पस्ट होनाय माने इलिगेल माखासे कमेन्टफोरखौ, पस्टफोरखौ जाहाथे बांद्राय बेफोरबायदि शेयार खालामा। मानो होनबा नोजोर होगिरिया साइबार क्राइमा दिनै आसामाव खोब गोख्रों जानानै दङ।
मा समाव सोरखौ थिखांनानै लांगोन जों हमदांनोनो मोननाय नङा। जेब्ला जागोन बयबो आइ फै आफा फै जागोन। दा बिनि सिगां जाहाथे जों सांग्रां जायो बेखिनिखौ खावलायो।